लोगोफोर दिनै बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि सायाव रायलायगोन रायजो राजाफोर। दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदोंमोन बिफोर इलेक्शन सरकाराव फैयोब्ला एबा पावाराव फैयोब्ला नोंथांमोननि रायजो राजाफोरनि जि मावनांगौ खामानि एबा हा हुनि जेंना हानि पाट्टा होनाय मानाय लेन्ड राइट्सनि खामानि मावनांगौनि सायाव बिथांमोना गोबां कमिटमेन्ट होदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा गोदोनि सरकारा जा मावलांबाय बेखौ बाद होदो। नोंथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो एबा परिबर्तन लाबोनो होननानैथ' दिनैनि दिनाव नोंसोरो रायजो राजाफोरखौ भट हो हा संरैखाथि खालामनाय एबा हानि जा पाट्टा मोननांगौ मोन्थाय नोंथांमोना मोनगोन। हा संरैखा खालामनो थाखाय इउपिपिएल सरकारखौ भट होनानै देरहाहोनानै सरकाराव फैयो एबा गभर्नमेन्टआव फैयो। अब्ला नोंथांमोननि जि समस्या एबा प्रब्लेम जोङो बेफोरखौ सलुसन खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर बिथांमोना बुंदों एबा बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायहेरायाव थानाय जायफोर बिथांमोन एबा नन ट्राइबेल बिथांमोननि जि हानि पाट्टा होनाय बेखौहाय रनजित बसुमतारी बिथाङा 1971नि लेगेसि डाटा बायदियै नायनानैसो हानि पाट्टाखौ होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय दिनै नोंथांमोना जा कमिटमेन्ट होदों मावनो हायो ना हाया नोंसिनि खोथा, नोंसिनि इउपिपिएल सरकारनि सायाव डिपेन्ड खालामगोनब्रा बेयो रनजित बसुमतारी नोंथां। दिनैनि दिनाव नोङो सासे गोख्रों माने बिटिसिनि इएम जालायलायनानै गोख्रों दैदेनगिरि जालायलायनानै दिनैनि दिनाव गोजाम सरकार एबा हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनैनि दिनाव हा पाट्टा होआखै। बर'फोरनो माबा माबि नन ट्राइबेल बिथांमोननो जा हा पाट्टा होनांगौमोन बेखौबो हाग्रामा महिलारि बिथाङा फाइलखौ गारसोनानै दोनदों, जेबो खामानि मावाखै मायाखै हेन टेन एभ्रिथिं। बेफोरबायदि खोथाखौलाय नोंथाङालाय मानोथो बुंबाय थानांगौ जाखो? नोंथांमोना जायनि जाउनाव बिटिसिआव माने परिबर्तन लाबोगोन रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन होननानै बुंनाया दिनैनि दिनाव थांखांनाय गोजाम सरकारखौ नोंस्रा बुंनांगौनि दरखार गैलाब्रा फेरेंगा नोंथां। दिनैनि दिनाव नोंसिनि परिबर्तन सरकार लाबोगोनलायनो इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि मोजां मावगोन कमिटमेन्ट होदों। एस पार दा कमिटमेन्ट मावदो। नोंथांमोना जाबायदि एसुरेन्स होदों मावदोब्रा। दिनै पावाराव फैबाय नोंथांमोनाथ' बुंदोंमोन ना बिफोर इलेक्शन माने जोंनि रायजो राजाफोरनि हा हुनि मोन्थाय एबा संरैखा खालामनो थाखाय इउपिपिएल सरकाराव भट होनानै जोंखौ देरहाहो होननानै बुंदों। नोंसोरखौ दालाय रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोबाय ना। दिनैनि दिनावलाय मानोथो नोंथांमोना बेबायदि गोदाव सोराव ससियेल मिडियाआव हाग्रामाया जेबो मावाखै, हा पाट्टा होनांगौ होआखै मायाखै बेफोरबायदि मानोथो बुंबाय थानांगौ जाखो? मावदो नोंसोरो रायजो राजाफोरनि परिबर्तन मावनो होननानै फैखानाय सरकार। दिनै रायजोफ्राबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय। दिनै बिटिसिआव गभर्नमेन्ट दाबाय, सालायदो, रायजो राजाफोरनो मोजां होदो, मा कमिटमेन्ट होदों मावनानै होदो। नोंथांमोना मावनानै होयोब्लाना रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन ना। आरो नेक्स्ट फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव नोंथांमोनानो आरो बिटिसिनि सिएम एबा इएम जानायनि नोंथांमोनानो अपरचुनिटिस दंना। नोंथांमोना जुदि मावनो हायाब्ला बेबायदि गोदाव सोराव थांखांनाय सरकारखौ फरमार जाय चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारखौल' नोंथांमोना बखिनानै जेबो गुन्दै मोनलाब्रा दानि जुगाव फेरेंगा नोंथां। बानायदो, डेभेलपमेन्टनि खामानि मावदो, रायजो राजाफोरनो गोजोननाय होदो, अब्लासोना रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मोजां मोनगोन। बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो मा एसुरेन्स होदोंमोन, मा कमिटमेन्ट होदोंमोन, दिनै अलमस्ट 2 इयारावनो मावबाय, जोङो गोजोननाय मोनबाय बेफोरबायदि बुंगोनब्रा। अब्ला नोंथांमोना मार्केटआबो स्टप जानाय नङा। अब्ला नोंथांमोनखौ बाख्नायगोन इउपिपिएल सरकारा गमामायैनो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननायखौ लाबोमारबाय, जा खोथा होदोंमोन मावबाय होननानै बुंगोन। दिनैनि दिनाव मावदो, आरो मावनो हायाब्ला सिरि थादो।